बड'लेण्डआ माब्लाबो जाया नोंथाङा बेखौ सोंबाय थादों आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया जोंनि बड'लेण्ड लेण्ड दा बेफोरबायदि डाइरेक्ट मोनसे जाथि कमिटिनि बेसिसनि नामै दानि भारत हादराव गोदान रायजोखौ जाया होनो जोंनि एलेखा जोंनि जे लेण्ड दङ बे एलेखाखौ दुवार ओनसोल होननानैसो गोदोनिफ्राय जारिमिनाव लिरनाय दङ जों जे जा प्रसार खालामदों बे लामाजों थाबायबानो जों दिल्लीसिम जोङो रायजोखौ ओरैनो मोननो हायो मा रायजो जागोन दुवार ओनसोल होननानै बुंदों जों नामाकरणआ 18 गासै दुवार ओनसोलखौ लानानै जोङो मोनसे आलादा रायजो मोननो थांगासिनो दं जोङो दिनैहाय बे मोनसे खेंफोरथिखौ बिथांनिसिम हरनो सानदों आरो लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो जेन' सालिजारि खालामो बाथ्राया जाहैबाय जे बाथ्राफोरखौ बिथाङा होनदों जोङो रायजो राजाखौ ओरैनो दैदेननो नागिराखै दिनैनि समसिम 40-50 बोसोर रायजोफ्रा आन्दायनानै गोदाव सोराव लामाजों दैदेनबोजानानै नंखाय लिडारफोरनि फाव फान्दायनायाव गोबां खहा जाबाय जाथिया आरो जोङो आरो बे रोखोम जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो दैदेननो सानाखै जोङो गोबां जिनिसफोरखौ सालिजारि खालामजोबनानैसो जोङो दा रेडि जानानैसो फोथाराव ओंखारदों जे जोङो रायजोखौ मारै मोनमारगोन जे बे आसाम हादोरनिफ्राय जोङो बोरै आलादा जानो हायो बेफोरखौ लानानै जोङो ओंखारदों आरो रायजोफ्रा जों होननायानो जाजोबो बेबो नङा बयखौबो सालिजारि खालामना नायनो जोङो जेन' दानि जुगाव बयबो लेखा रोंबाय गोरों गोरासै गावनि बिबेक बिबेसनाजों बयबो सिन्था खालामनो हायो बाथ्रा जाहैबाय बिथाङा कयेकथा जोंनि सायाव एलिगेसन लाबोदों जे बिथांनि मथेब्ला जे जोंनि जे सिनायथिया गोमागोन बा बड'लेण्ड सोदोबा BC BTCआव हाबखाबाय जोंहा रायजो मोननाया खाथां बा खायसेबा होनो जे गामि दानख'खांब्लानो बिटिआरनि रायजोआ जानोसै नाना रखम खोथा आरोखि दा जोंनि पाब्लिकफ्रा बेफोर खोथाफ्राव गलायजानो नाङा जे सैथोथाया बबे लामाजों थांब्ला मोनमारगोन बेफोरखौ सालिजारि खालामनानै नायनांगौ बाथ्राया जाहैबाय जोंनि सिनायथिया बा जोंनि जे बर' सिनायथि बा बे एलेखानि जेसेबां सिनायथि बा आदार कमिउनिटिनि सिनायथि रावहाबो सिनायथि गोमाया बेखौ जोङो दाथि भाबै होननो हायो मानोना भारतनि जेसेबां एलेखाफ्राव दा गोदान रायजो जानानै थांखांबाय बेफोरनि जेरेखम हमना लादो नोङो अरुणाचलाव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया जाहैबाय नोङो सिनायथिया जाहैबाय नोङो आबरनो अकलानो नाथाय बिसोरनि रायजोआ मा रोखोम जादों मोनसे सान ओंखारनायनि रायजो होननानै बुंदों आरो दा बे ग्राउन्डआव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा आबर अकलानि अरुणाचल रायजो जानायखाय गोमाजोब्बाय नामा गोमायाखै दाबो दङ बा नोङो हमनानै लादो आसामनि सिङावनो BTC BTR बर'फोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा निस्सय गोमायाखै ओरै फारसे थांदो नोंथांमोना झारखन्ड सावथालफोरनि रायजो होनना बुंजायो दा बेफोरबायदि आरोखि दिनै झारखन्ड जादों बले सावथालफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा हेखाना बांखाना गैला नामा दंजोबो बा दिल्ली जाबाय बलेथे मा बहाय थाग्रा नोङो मुस्लिमफोरनि आइडेन्टिटि बा सिख पान्जाबिफोरनि राजपुतफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गोमाया आरो जों मोनसे खोथाखौ क्लियारसो होननो सानबावदों जे दुवार ओनसोल जे जों नामाकरणजों रायजोखौ बिनो थांगासिनो दङ बे दुवार ओनसोल रायजोआ जानो थांगासिनोबो दङ जायोब्लाबो जोंनि BTC BTRआ मालाबाबो खहा जाया बा जोंनि आइडेन्टिटिया गोमोरा जेरेखम नोंथांमोना मिथिगौ मेघालयनि सिङाव जे खासि हिल जयन्तिया हिल्स बेफोरो 6 सिडुल एरिया बा नोङो अट'नमासफोर दङ दिनैनि दिनाव मेघालय जादों बलेथे माबनि खासियाफोरनि नोङो माबाफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गार'फोरनि गोमायाखै दा बेफोरबादि खोथा आरोखि ओंखायनो नंखाय बेबादि गोदाव सोराव खोथा होननानै पाब्लिकखौ गन्दगल माने गुलुं गुजुं खालामनो नाङा जे जोङो रायजो मोननो थांगासिनो दङ रायजो मोनखांब्लाबो जोंनि सिनायथिया अराय थागोन आरो लोगोसे बे जे नोङो बिथांमोननि जे बड'लेण्ड कनसेप्ट बिजोंहाय जुदि रायजो मोनोमोनबा बे BTC BTRआ जोंनि नुनायाव थाया मानोना बे डिजल्भ जागोन मानोना मोनसे जाथि कमिउनिटि हारिनि मुङै जुदि मोनोमोनब्ला होनदों आरो मोनोब्ला बे अट'मेटिकलि डिजल्भ जागौमोन होमब्ला जोंनि जे रैखा कवचफोर दंमोन ट्राइबेलफोर माहारिफोरबो जे रैखा कवच बे 6 सिडुलफ्राव दंमोन बिसोर गासिबो माने धुलिसात जाजोबगोन डिजल्भ जागोन बियो माने रद्द जाजोबगोन गासिबो दा जोंनि दुवार ओनसोल कनसेप्टआ जाहैबाय रायजो मोनोब्लाबो जेरेखम मेघालयनि आन्दारावहाय नोङो 6 सिडुलफोर दं नोङो मिज'रामनि आन्दाराव 6 सिडुलफोर दङ लुसाइ मार नोङो लाइ बेफोरो एजिटिस थागोन होमब्ला जोंहा डाबल एडमिनिस्ट्रेटिभ मोननो थांगासिनो दं मोननै प्रशासन मोनसेया जाहैबाय BTC BTRनि मोनसेया जाहैबाय नोङो दुवार ओनसोल एलेखानि बा दुवार ओनसोल प्रदेशनि डाबल एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा बेनिफिट दङ डाबल सोर नोंसोरो प्रमद बर' सालायो ना हाग्रामा सालायो सालायबाय था जोंहा बुंनांगौ जेबो आपत्ति गैया
आरो मोनसेया मोनबावगोन मा गासै दुवार ओनसोलखौ लानानै नोङो मोनसे आलादा रायजो मोननो थांगासिनो दं आरो बिनि एडमिनिस्ट्रेटिभ आरो बिनि उनाव बिथाङा होनदों जे मा होनो बर' जे नोंसोरो सिनायथिखौ बेकग्राउन्डआव फोजोबगोन जों होनदों जोंनि अरिजिनालिटि जोंनि सिनायथिया जोङो काछारिखौ माने होनो मेस बर' मेसे बर' कछारि जोंनि अरिजिनाल आइडेन्टिटिया बिसोर जोंहा बर' होननानै सिनायथि लानो जोंहा लाजिनांगौ जेबो खोथा गैया जोंहा प्राउडसो जायो जे जों बर' दा बिथांमोना बुंदों बड' जों दाखालिबो होनखांबाय बड'नि खुनु अरिजिन जेबो गैया जोङो आसलथे जोङो बर'सो आरो जों ओरैहाय नोंथांमोना मिथिगोन ओरैनिखौ नों काछारि आरो सोनाब फारसेथिं जे मेस नोङो नेपाल हाजोनि मानसिफोरखौ मेचे होनो बा बेंगलावबो गोबांथार बेबादि दङ बा टट'जात माने टट'पारानो मेसपारानो बेबादिसो जोंनि सिनायथिया ओंखायनो नों जारिमिनखौ बिसोरसो बारस'दों जों बारस'वाखै दा जों जारिमिनखौसो बोखांदों ओंखायनो जोंनि सिनायथियाबो गोमाया बे नंखाय गलाय खुस्लायनाय बाथ्रा ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायो जेन' बिथांनि बे गोदाव सोराव होनलाबायनाय बाथ्रायाव जोङो बल जानो नाङा जोंनि बड'लेण्ड लेन्ड दा बेफोरबादि डाइरेक्ट मोनसे जाथि कमिटिनि बेसिसनि नामै दानि भारत हादराव गोदान रायजोखौ जाया होनो जों ओंखायनो जों होनदों जेरखम अरुणाचल बिनि डिफिनिसन अर्थ मिनिङा मानेया अरुणाचलनि मानेया संस्कृतनि सोदोब बियो जिस दिशा से सूरज उगता है उसी दिशा को उदयाचल कहता है आरो दा बेयाव थाग्रा जेसेबां जाति भाषानि मानसि दं बिसोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा दावराव देख्रेबनि मथेलाथ' गोमाजोब्बाय दा गैला बहाय गुबुन हारिफोरसो हयथ' जंगलि मंगलिसो दङ बा जोंनि आसामावनो दा जोङो बिटिसि बिटिआर जोंनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गोमायाखै थिग बेबादिनो जोङो गोबां रायजोफोरखौ सालिजारि खालामना नायजोब्बाय भारतनि खुनु मोनसे एलेकायाव गोदोनिफ्राय लानानै गोदान जे रायजोफोर जादों मोनसेबो जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै लेन्ड एलटमेन्ट जानायखौ जों नुनो मोनाखै नोंथांमोना नायनो हागोन लादाख माने हाई माने रेन्ज माउन्टेन एरिया बियो मोनसे मा होनो प्रभिन्स बेवहाय लेह कारगिल लादाख बे लेखाफ्रा थायो माने लिडिं टु ए माउन्टेन पिक बे ओनसोलनिसो नाम मोनसे एरिया बियो जिअग्राफिकेल बेथ' जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै लेन्ड बिनाय जायाखै बेयाव थाग्रा जाथिफ्रा जाहैबाय नोंनो आर्यान लेपचा तामां बेबादि नाना रोखोम जाथि मोनगोन आरो बिथाङा होनदों पान्जाबनि माने जाहैबाय पान्ज नोंजों जाबर दाखालिबो होनखांबाय जोङो बे जाथिफ्रा जाहैबाय नोङो सेनाब मा होनो रवि ब्यास आरो बेबादिनो मोनथाम मोनसे फ्रन्टआ थांबाय नोङो पान्जाबाव बाखि नोङो पार्टआ थाबाय नोङो इन्डियायाव बेयाव थाग्रा जाथि नोङो स्पिकिंआ जाहैबाय सिख बेफोरबायदि खोथा आरो थारैनो नोंथांमोननि थाखायबा भारत हादराव गोदानै आलादा रायजो सोरजिनायनि सिमां गैया नामा माने सरकारा भारत हादरनि दा गोदान रायजो सोरजिनायनि प्रसेस दङ दा डिफारेन्सआ जाहैबाय मोनसे जाथि कमिउनिटिनि मुङै रायजोखौसो जोङो होनदों दानि भारत हादराव मोनसे लेन्ड होननायखौ एलटमेन्ट होआ खिन्थु रायजोआ दाबो होयो थारमाने 1956 रिसार्चनि मथे बेवहाय होनदों जे मेन बाथ्राया जाहैबाय नेशनेल सिकिउरिटि इन्टिग्रिटिखौ ध्यानाव दोननानै गोदान रायजोफोरखौ दालांनो हागोन होननाय बाथ्रा दङ थारमाने फ्लेक्सिबल नामाकरण जे नमेनक्लेचार जे जोङो मोनसे रायजोनि नामखौ प्रजेक्ट खालामबाय बिनि मिनिङा माने फ्लेक्सिबल जानांगौ जे प्रत्येक जाथि कमिउनिटि भाषानि मानसिफ्रा बे एक्सेप्ट खालामनो हायो बा जोंनि मातृभूमि होननानै बुंनो हायो बड'लेण्डखौ मोननो थाखायबा माबायदि खामानि मावनांगोन नोंथांमोना सानो जुदि बड'लेण्डआथ' 100% जायोब्ला बे नमेनक्लेचारा सोलायनांगौ आरो जोङो जायनि जुनै दुवार ओनसोल जोंहा जे हिस्ट्रि मा मोनगोन बा बड'लेण्डखौ मोनगोन बड'लेण्डआ माब्लाबो जाया आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया मोनसे जाथि कमिउनिटि बेसिसनि नामै जाया खिन्थु नोंनि नमेनक्लेचारा सोलायनानै जुदि फ्लेक्सिबल नामै जुदि खालामोब्ला अब्ला प्रत्येक जाथि भाषाजों जुदि नाजावखानाय जुदि जायोबा होमब्लासो नोंनि रायजोआ जागोन बाथ्राया जाहैबाय बिनि प्रुफ मानो जाया बिदिबो कुइसन फैगोन ना मानो जाया माने भारताव 2000नि बांसिन जनजाति सिक्रिटि जातिफोर दङ माने भाषानि मानसिफोर दङ दा मोनसे जातिनो जुदि लेन्ड एलटमेन्ट होयोब्ला दब्लायसे होयोब्ला 1 बिघा होयोबा 2000 जन फिसालानो होनांगौना होआ बे लजिकसो होनगासिनो दं जोङो आरो मोनसे आर्टिकेल 244A होननाय दङ जोंनाव आसामावल' दङ बेवहाय अट'नमास स्टेट जायो बेवहाय होनदों आसामनि कुछ जनजाति क्षेत्रों को लेके
माने संविधान को इस तरह का अधिकार दिया गया है कि जनजाति को क्षेत्रों को लेके एक संयुक्त राज्य की स्थापना की एक माने मोनसे मा होनदों जोंनो प्रसेस बा जोंनो मोनसे संविधाना राइट होदों दानिया नोंथांमोना नायनो हागोन बेहाय होनदों जनजाति क्षेत्रखौसो होनदों माने ट्राइबेल एरिया माने मेजरिटी जाबायना दानि जे बिटिआर दानख'नायनि गाव दानख'नायनि फर्मुला ट्राइबेल एरिया मेजरिटी खालामनो नागिरदों किन्तु जोङो आर खाना जायनो थांबावगासिनो दं आर्टिकेल 244 आ मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि नामै बा अट'नमास स्टेट होनायनि गोहोखौ होआखै मानोना बे ट्राइबेल एरियासो होनदों बेयाव राभानि नाम गैया बर'नि नाम गैया सावथालनिबो नाम गैया राजबंशीनिबो नाम गैया होमब्ला बे नमेनक्लेचार गोदान रायजोआ मा जागोन अट'नमास स्टेटआ अट'नमास स्टेटआव ट्राइबेलसो जागोन बे खोथाखौसो जोङो बुंगासिनो दङ नोंनिया जुदि साप'ज गाबोन हेमन्त बिश्व शर्मा नरेन्द्र मदिया लेंहरोबा अट'नमास स्टेट लेजाव आजावहायो नों माब्रै मोननो नोंनि बिनियाथ' बड'लेण्डसो मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि मुङै नोङो फेमिलिनि नामै लेन्ड बिनो थांगासिनो दङ बै संबिधानाथ' होनदों गासै जथाय बा कयेकटा एलेका ट्राइबेल एरिया मेजरिटी जायोबा बे एलेकाखौ लानानै नोंथांमोना अट'नमास स्टेटखौ दानो हागोन होननानै जोंनाव स्पेसियेल मोनसे आर्टिकेल नाम्बार 244 आसामाव दङ नोंथांमोननि गुबै थांखिया मा मोनसे माने हठात 2020नि उनावहाय जे कम्प्रिहेन्सिभ फाइनान्स सल्युसन जाखांनायनि उनाव पाब्लिकफ्रा आन्दायदों जे जोंना रायजोआ गैला नंगौ गैमारा फाइनाल जाखांनायनि उनाव जोंथ' मिथिगौ बे जिनिसा जाला ओंखायनो जोङो दा प्रसार खालामगासिनो दङ जे जोंनो रायजोआ जेरै खालामनांगौ रायजो राजाफ्रा बुजिनांगौ जे बे फुराना लामा बड'लेण्ड होननाय सोदोबजों जों आलादा रायजोखौ मालाबाबो मोना आरो जुदि रायजोआ मोनथारनांगौब्ला हिस्ट्रि बेकग्राउन्ड नांगौ लेगेसि नांगौ जायनि जुनै जोङो बे जिनिसखौ फोजाखांदों आरो बे दुवार ओनसोल एलेकाया हिस्ट्रि बेकग्राउन्डआव क्लियार बे एभिडेन्सफोर दं ट्रिटिफोर दङ सेन्सुला एग्रिमेन्टनिफ्राय लानानै 1949 सिम भारतआ बेखौ रिभाइज खालामबोबाय थादों एग्रिमेन्टखौ मा पलिसिनि गेजेरजों नोंथांमोना रायजोखौ लाबोनो नागिरदों पलिसिया जेबो गैया सिम्पल जों जे जा प्रसार खालामदों बे लामाजों थाबायबानो जों दिल्लीसिम जोङो रायजोखौ ओरैनो मोननो हायो मा रायजो जागोन दुवार ओनसोल होननानै बुंदों जों नामाकरणआ 18टा दुवार्स दं जोंनि साहा बा बे बेफोर एलेकाखौ लानानै बे एलेकाया हिस्ट्रि बेकग्राउन्डजों जोंनि एलेका जे जोंनि जे लेन्ड दङ बे एलेकाखौ दुवार ओनसोल होननानैसो गोदोनिफ्राय जारिमिनाव लिरनाय दङ नाथाय दावराव देख्रेबमोना दिनैसिमबो आलादा रायजो सोरजिनायनि नामाव सोमावसारनायखौ दोनथ'वाखै सोमावसारगासिनो दं थांनाय बावैसो दिल्लीयाव बिथांमोना सोमावसारदों बेनि खेत्रआव नोंथांमोना मा मेसेज होगोन दा बेखौनो होनगासिनो दङ जोंथ' नुनो मोन्दों बिथांमोना पियरलि पलिटिकेलि मटिभेटेड बिसोरनि बेकग्राउन्डआव गोबां मानसिफोर दं जों नामफोरखौ बुंनो सानला आरो बिथांमोना मिन्थियो हसे UPPL बा एबसुनि थोङैब्ला होनो कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसन जाबाय बेखौहाय नोंसोरो फानना फैबाय बे जोबथा एकर्ड गावसिनियाव मानो प्रजेक्ट जायाखै होमब्लाथ' पलिटिक्सखौ ओरैनो नुहुरो बिसिनिब्ला जोबो नोंसिनिबा खुला मा भाषा जागोन बे खिन्थु कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसना जों होनो बे जोबथा माने जोबथा बे लामाजों नोंथांमोना आरो बर' जाथिखौ दैदेननो हाया बाथ्रा आरो बे नोंथांमोना दावराव दैबाखौ सोर होननानै मिथियो दासिमाव आंथ' मोजाङै मिथिया मा नामाकरणखौ मोजाङै मिथिलायलाङा माबा सुरक्षा मन्त्रिनि माबानो आरो बिथाङा बेसे गिदिर लिडार आं बेखौबो मोजाङै मिथिया आरो बिनि खोथा बाथ्राथ' नोङो गासिबो स्लेट लेंगुवेज माने नाङा फाङा नांलायनो लुबैनानै माबा मोनसे बे रोखोम कारेक्टारिं खालामबा बे रोखोमनिसो जों मानसिखौ नुनो मोनो आरो 3 नम्बर खोथा जाहैबाय जे जोंनि माबाया संबिधानाव हाबखाबायनो माने भाषाया संबिधानाव हाबखाबाय बा 8 सिडुलाव हाबबाय थिगैनो दङ खिन्थु बाथ्राया जाहैबाय जुदि संबिधानाव हाबखानायब्ला मानो आर्टिकेल नाम्बार 23 मथे बा आर्टिकेल नाम्बार 244A मथे मानो फुल फ्लेज स्टेटखौ लाबोनो हायाखै मानो नोङो दिनैनि दिनाव BTR BTC BSc बियो एखे स्टेटास काउन्सिल थारमाने जों मारासो होगासिनो दं माइ मारा जेरखम मोसौआ मारा होयो 6 माने जुदि जोंनि संबिधानाव हाबखानायब्ला जे मोनथारनोसै जोङो रायजोखौ जोङो बिदिनालाय आर्टिकेल मथे जोङो आलादा रायजो मोननांसिगौ दा बेबादि जोङो गोजौआव दावखोआखै गुबुन साइडनि जायगाफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन लादाख डिस्ट्रिक्टनिफ्रायनो टेरिटरि जादों कयेकटा जायगा दं डिस्ट्रिक्टनिफ्राय डाइरेक्ट स्टेट जोंनाथ' बिदि दावखोआखै दा बेफोरबादि आरो जोङो गोबां सालिजारि खालामनानै नायजोब्बाय बड'लेण्ड स्टेटआ मालाबाबो जाया बे मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि मुङै बा फोलेर गथ्र समुदायनि मुङै मोनसे फेमिलिनि नामै जे भारताव दानि गोदान भारताव बड'लेण्ड होननाय मालाबाबो जाया जों बेखौसो होनदों जों होनदों बिनि बड'लेण्ड होननायनि नमेनक्लेचारा लिंगुइस्टिक लाइनजों मा जायो नमेनक्लेचारा बिनि अर्थआ मा जायो
बिनि मा होनो मिनिङा मा जायो बिनि ओंथिया मा जायो जोङो दावराव देख्रेब बिथांखौ बेखौसो होनदों